Islam. फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावबाय। दिनै 45थि बड'सा गोजौ फरायसालिनि फाउन्डेसन डे। जोंनि बे फरायसालिखौ जेब्लासिम जों थांनानै थाबाय थागोन एबा बे मानसि माहारिया थांनानै थाबाय थागोन बे फरायसालिखौ अब्लासिम जोङो सबसमाय गोजौसिम लांनो थाखाय साफ्रोमबो जोङो नोजोर बोनांगोन। दिल्लीयाव अर्थात रायजो सभानि एमपि जानानै दङ आरो बेजों लोगोसे मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार जाबोनाय मानगोनां सौमन ब्रह्मआबो बे फरायसालिनिफ्राय फरायनायमोन। जायगायावनो गोमदों। बड'साया मेलाथार नामा जेरावबो? बेखौ बेसेबां दामि होखाव ओरै सावजाब सावजाब हो।